गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरनिफ्राय 5 लाख नकल रां बोखांदों। जाथायजों सोमोन्दो गोनां सानैखौ हमदों। सानैया खारखोमानानै दङ। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव नकल रां बिलाइनि सन्देह रायजोफ्रा साब्रै सेंग्राफोरनिफ्राय 5 लाख रां बोखांदों, जायखौ लानानै ओनसोल नाङै गोमोहाबनाय सोमजिखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि बिपुरिया पुलिस थानानि फतेहपुर गामिनि दुथां सेंग्राफ्रा धेमाजि जिल्लानि लामाजोन ओनसोलाव S07S1889 नम्बरनि गुफुर एल्ट' गारिजों नकल रांनि फालांगि खालामनो लामाजोन ओनसोलनि टिट' सिकेन न'आव फैदों होननानै सन्देहजों रायजोफ्रा साब्रै दुथां सेंग्राफोरखौ हमदोंब्लाबो बिदिनो सानै दुथां सेंग्राफ्रा नकल रां साफायग्रा मेसिन दं होननानै देखायनो सोलै रायजोनि आखाइनिफ्राय बारग'यो। गुबुन फारसेथिं सिमेन्ट सापरि पुलिस बिफाना फारिस सादिकुल इस्लाम 30 बोसोर आरो जियाबुर रहमान 35 बोसोरखौ खानानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ आरो 5 लाख रांनि गेजेराव 4,16,500 रांखौ बोखांनो हादोंब्लाबो जाथायजों सोमोन्दो गोनां मुजामिन इस्लाम आरो नुर इस्लाम मुंनि सानै दुथां सेंग्राफ्रा खारखोमानानै दङ। सोमोनांथाव जाथाया बिसोरदि गामि पुलिसा नकल रां साफायग्रा मेसिनखौ दुथां सेंग्राफोरजों लोगोसे नुदोंमोनब्लाबो दासिमाव पुलिस बिफाना बोखांनो हायाखै। पुलिस बिफाना गोख्रों संदानोब्ला नकल रां साफायग्रा मोनसे गेदेर हानजा हमनो हागौ होननानै रायजोफ्रा सन्देह खालामदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि बिथोनगिरि आरो सावथुन दिहुनगिरि थाख्लाइ नार्जारिया गोजाननि आलासि। मोनसे गेदेर खौरां। बर' सावथुन मुलुगनि फावगिरि थाख्लाइ नार्जारिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। मोनसे सर्ट सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाइ नार्जारिखौ पुलिसा हमदों होननानै खौरां मोननाय जादों। फुटबल नायगिरि अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारतारि आर्मि जवाननि खुंनायाव दासान्दि हादराव सोलिगासिनो 132थि दुरान्ड कापआ 10 आगस्ट खालाराव क'क्राझार साइ स्टेडियामाव दुरान्ड कापनि जानो गोनां अडिशा एफसि आरो राजस्थान एफसिनि गेजेराव जानो गोनां जोलुर गेलेनायखौ नायनो गोसो जानाय सुबुंफ्रा अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो राहाजों टिकेटखौ लानो हागोन होननानै खुंफुं आफादा मिथिहोदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर अनिल कुमार नार्जारिनि लाखिना दोननाय गारिखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा अन्थाइजों खुबैना ग्लासखौ सिफायदों। अनिल कुमार नार्जारिया गावनि बिफाखौ फाहामथायनि थाखाय सेरफांगुरियाव लानानै थांदोंमोन। जाखांफुनाय फेस्ला फावखुंगुर अनिल नार्जारिया गावनि गारिखौ बेबायदि खुबैना ग्लास सिफायनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिटिआर सरकारा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बावखुंग्रि बिटिसि बियाबाव मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक रानदों। थांनाय बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ होनाय रादायखौ आथिखालनि बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनायखौ नुनो मोन्दों। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों थांनाय बावैसो सान बिटिआर सरकारा 3,800 बिटिआर ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनायनि उनाव 10 आगस्टआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 11 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबाव मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 राङारि चेकखौ राननानै होयो। क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव नाराबारि हिन्जावसा फरायसालिमानि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों चेक राननाय हाबाफारियाव जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, बावखुंग्रि टिसिएलसिसिनि चेयारमेन सन्जय नार्जारिजों लोगोसे बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि कनसुमा नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल नेहाथारि अमैल्य चतुर्थ आरो मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। आसामजों लोगोसे भारत हादर नाङैनो जोबोद गोख्रै गोसारगासिनो दङ मेगननि बेरामा। दासान्दि हादर नाङैनो गोबां सुबुंफोरा मेगननि सन्देरग्रा बेरामजों भुगिनांनानै दङ। बे बेरामा हादर नाङै जोबोद गोख्रै गोसारगासिनो दङ। सरासनस्रायै बेखौ मेगन हायै होननानै बुंनाय जायो। नाथाय दासान्दि गोसारनाय बे मेगननि बेरामा गिख्रंथावसिन होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबां सावस्रि मावख' आरो देहा फाहामगिरिफ्रा बे बेरामनिफ्राय जानगाराव थानो आरो बे समाव न'खरनि सोद्रोमाफोर, आंगोफोर आरो
गावबा गावनि मेगननि फारसे जुनिया जोथोन लानो थाखाय सांग्रांथि होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स सिस्लारनि बाख्नायथाव हाबाफारि। क'क्राझार जिल्लानि सा 5 टिबि बेरामजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ फाहामथाय जानाय लोंनाय गासै बिथिंखौ 6 दाननि थाखाय बानस'यो। गाहाय मन्थ्रि बिथांखिनि निखक मित्रनि गेजेरजों टिबि बेराम फोजोबनायनि मोनसे थांखि सुबुं जांख्रिथायजों दिनै क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए सिबिथाय मिरुआव सा 5 बेरामिफोरनो जाग्रा आदारफोरखौ राननानै हरो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार टिबि बेरामनि गाहाय डक्टर कौशिक दासजों लोगोसे टिबि बेरामिफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।